IT. Sini nota. Angni haba jaba kintu ang ibebaयदि खस्थ' खामा पास जालाबो जागोन आं बिबा मा होनो yes हाय जेनेबा हाबनो फैबा रेडि आइता माने ओमफ्राय इखि जेनेबा फैबा इबायसा थारमाने $50% जोब्बायानो खामानिया तिरपाल होखांबाय लाल साह खामानिनि गेजेराव साहा लोंबाय गल बिस्कुट गल मेरी गल गुजुलायबायलै जाबाय था बाबुमोन बिलाइ कबि बस कैसा खाना ठीक है ना बढ़िया कभी भाजा है खाओ बिलाई भी आ गया बिलाई भी आ गया बिलाई भी भाजा है अच्छा हो गया टेस्टी है ना हेलो सर बढ़िया ना और टेस्टी हेलो यूट्यूबर कैसा ठीक है ना खाओ मछली दिनैनि ओंख्रिया माबायसा जादों माबा आपत्ति दं नोंहा आपत्ति गैया आपत्ति मोनसे दंमोन नैयो सादाया गैया होआखै सादा बिरि होदों खिन्थु बिरिखौसो बारा ओरैनो ओंखामनि कारनिथ' एख' आपत्ति गैया बरिया जामारदों होमबा उनावहाय जादों सादाखौ साखनि प्रब्लेम जादों माबाफोर दंबा फ्लेकखौ मोनसेया गैया